बिजोंनि फरायसालि गंसेनि उनाव गंसे बन्द। जोबस्रांबाय बर' बिजोंनि गंसे गुदि फरायसालि। उदालगुरिनि 857 नं बरबेंरा गामिनि फरायसालि जोबस्रांबाय। 1947 मायथाइयाव गायसंजादोंमोन फरायसालिया। नाथाय मानि जाहोनाव बर' बिजोङाव बेबायदि जेंना नुजाथिदों? 857 नं बरबेंरा गुदि फरायसालियाव सासेबो फरायसाफोर गैयैनि जाहोनाव जोबस्रांबाय फरायसालि। जायगानि सानैसो सुबुंफोरा रैखाथियै लाखिनाय गंसे समायना गुदि फरायसालियाव गैया सासेबो फरायसा, गैया सासेबो फोरोंगिरि। गुबै जाहोनानो जाबाय प्राइभेट स्कुल। 2 बोसोर हमना बन्द जाना दं फरायसालिया। 1947 सनावनो बे स्कुला स्थापित जानायमोन आरो बे 1948 सननिफ्रायनो गथ'फोर जोंनि गामिनि गोबां माने सुबुंफोरा माने बेनिफ्रायनो हिखित जाबाय आरो माने मा होनना बुङो साकरिबो बहुद मोनबाय आरो बेनिखायनो जोंबो माने बे स्कुलखौ जों माने मोजाङै सजायनानै आगोबार जों माने गामिखौ डेभेलप खालामनो सानदोंमोन। नाथाय गामिनि गारजेनफोरा गाव गावनि गथ'फोरखौ माने बे स्कुलाव होआबानो खाथियाव थानाय प्राइभेट स्कुलाव होनानै माने बे स्कुलखौ माने बन्द खालामना दोननाय जाबाय आरो। आथिखालनि फरायसाफोरा फरायो इंराजि बिजोङाव। फरायसाफोरा फरायो गावारि फरायसालियाव। सरकारि फरायसालियाव थाया सासेबो फरायसा। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव सासेबो फरायसा फोरोंगिरि गैया। जाहोना जाबाय जायगानि सुबुंफोरा गावसोरनि गथ'फोरखौ खाथि खालायाव थानाय गोबां गावारि फरायसालिफोराव फरायहोयो। जाउनाव सरकारि गुदि फरायसालियाव सासेबो फरायसाफोर फरायनो फैया। सोरबा इंराजि बिजोङाव फरायो आरो सोरबा बर' बिजोंनिनो गावारि फरायसालियाव फरायो। बेनिखायनो थाखानाय फोरोंगिरिखौबो गुबुन फरायसालियाव दैथायहरनांगौ जायो। जाउनाव फरायसालिया 2 बोसोर हमना बन्द जाना थाबाय होननानै फोरमायदों जायगानि सुबुंफोरा। दा मानो बायलांखो माने दा गथ'फोरा गारजेनफोरा बे स्कुलावहा माने खाथियावहा माने बे प्राइभेट स्कुल थानायखायनो बेयावहा माने लाना थांबाय आरो इंलिस मिडियाम आरो बायदिसिना भाषानि थाखाय बेयाव माने लाना थांनाय जाबाय आरो जेनेबा बे गासैनि जाहोननि थाखायनो माने जोंनि बे बरबेंरा गुदि फरायसालिया बन्द जाबाय आरो जोबथाहैगोन बियो जोबथाहैगोन दाथ' जोबथानाय बादियानो जाबाय। दा प्राय बेबायदिनो खाथि खाला बाथाबारि LP स्कुल बेबो जोब्बाय आरो जोंनि बरबेंराथ' जोब्बाय आरो खाथियाव थानाय हरिबेंरा LP स्कुल बेबो फैगोन बे 26-27 सनावहाय जोबहैगोन आरो बिराद दुखु गोनां आरो मथथे खारन जोंनि बर' हारि हिसाबै भाषायानो गैया जाहैगोन आरो मथथे भाषायानो गैया जाहैगोन। दानि जिथुनिखि आथिखालाव जिथुनिखि इंलिस मिडियामफोराव होदों खिन्थु बर'नि माबा हांखोखौनो फरायनो रोङा बेबायदि मोनसे दुखु गोनां आरो जेनेबा दा आं सानदों बिथांमोननि गोबां गोरोन्थि दं होननानै आं सानो आरो जेनेबा खारन बिथांमोनानो खाथि खाला किसुमान प्राइभेट स्कुल खुलिनानै बिसोरो बेयावहा किसुमान गथ'फोरखौ लाना थांबाय गारजेनफोराबो बेयावबो हैबाय आरो फारसेथिं माने गावसोरनि किसुमान बेबहायनि थाखायबो आरो फारसेथिं माने जोंनि बर' हारिनि थाखायबो माने खहा जाना दङ आरो बेयो। गेदेमा सुबुंफोरनि खुगायाव खोनायो बर'फोरा बर' बिजोंजों फरायनांगौ आरो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौ। नाथाय आथिखालाव सरकारि गुदि फरायसालियाव फरायग्रा सासेबो फरायसा गैयैखौ नुनो मोनो। दा बाथ्राया जाबाय गंसे थाखानाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिया जोबस्रांलांनायनि दाया सोरनि? सरकारनि ना जायगानि रायजोफोर बिमा बिफा ना मेलेमजिबि सानसुमैफोरनि? उदालगुरिनिफ्राय खौरांगिरि उपेन दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।